हेलो फ्रेंड्स बरायबाय बड इन्फो अफिशियल यूट्यूब चेनेलाव आशा खालामो गासिबो मोजाङै दङ दा गोबां कमेन्ट्स खालामगासिनो दङ आदा आसाम पुलिसनि भिडिअ नांगौ माब्ला एडमिट होगोन एबा फिजिकल टेस्टआ माब्ला जामारगोन दा बिनि सायावनो मोनसे एनालाइज खालामनानै भिडिअ खालामबाय जाहाथे आसाम पुलिस कैंडिडेट्स नोंथांमोना भिडिअखौ नायजोबजासिम एभिउबि कन्स्टेबल एसआई कमांडो लेभेलाव एपिआरओ ड्राइभार भेकेन्सिस ओंखारदोंमोन जेराव पोस्टआ 6000 नि बारा दङ स' बिनि फिजिकल टेस्टआ जानो फैगासिनो दङ नोंथांमोनाथ' मिथिखाबाय स' बिनिफ्राय नोंथांमोननिया एग्जामा स' आगस्ट सेप्टेम्बराव कन्डाक्ट जानो थांगासिनो दं दायो जों फैबाय अफिशियल साइट एसएलपिआरबिआव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोननि रिलियाथ' फोसावखाबाय दा बेखायनो फिजिकल टेस्टनि थाखाय नोंथांमोना मोनसिगोन एडमिट स' एडमिट माब्ला मोनगोन बिनि सायाव एनालाइज खालामगोन मानोना जोंहा इलेक्सन जादोंमोन आसाम स्टेटआव दा इलेक्सना जोब्बाय दा बेनिफ्राय जुलाइआव रिलिज जागोन आसाम पुलिसआ अब्ला नोंथांमोननि एडमिट कार्डआ थाबैनो फैथारसिगोन बेनो जाबाय जुन दानाव जुन दाननि गेजेर सप्तायाव फैनायनि चान्सआ दङ नोंथांमोननि कन्स्टेबल एभिउबि बेनिफ्राय एपिआरओ ड्राइभार एसआई लेभेल एग्जाम दा बेनिफ्राय जायखिजाया जुलाइआव चिफ मिनिस्टारा फोसावखाबाय एग्जाम नोंथांमोननि थाखाय एबा फिजिकल टेस्टनि थाखाय दा फिजिकल टेस्टआ जाग्रोगोन बेनिफ्राय एसआई लेभेलावसो एग्जामा जाग्रोगोन दा अब्ला एडमिटआ नोंथांमोननिया बे जुन दाननि गेजेर सप्तायाव चान्सआ दङ इलेक्सना 1 जुनसिम सोलिगोन 4 जुनावहाय सरकार दागोन नाथाय आसाम स्टेटनि रिलिज जागोन सरकाराव सोर फैया बे उननि बाथ्रा नाथाय आसाम पुलिसनि फिजिकल टेस्टआ नोंथांमोना जुलाइआव जानो थांगासिनो दङ दा बेखायनो बयबो प्रेक्टिस खालामदो बारा गोबाव टाइम गैला नोंथांमोना खनसेनो कम्बाइन फिजिकल टेस्टखौ लागोन एभिउबि कन्स्टेबल बेनिफ्राय कमांडो लेभेलाव एक्सट्रा जागोन नाथाय एभिउबि बेनिफ्राय एपिआरओ ड्राइभारा जमा मोनसे कम्बाइन रिलिज जागोन स' बेनिफ्राय कमांडो एक्सट्रा जागोन एसआईआबो एक्सट्रा जागोन दा बेखायनो जाय नोंथांमोना दासिमबो मोजां प्रेक्टिस खालामाखै खालामदो मानोना काटअफआ गोजौ थांगोन गोबां प्रेक्टिस खालामगासिनो जायफ्रानोखि आसाम पुलिस रिलि होबाय थायो स' बेखायनो नोंथांमोननिया जाहाथे एडमिटआ फैयोब्ला बड इन्फो यूट्यूब चेनेलाव मोनखागोन एबा एसएलपिआरबिनि अफिशियल साइटआवबो नोंथांमोना मोनखागोन दा बेनो आरो नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन एडमिटनि सायाव दा खनसेनो भिडिअ खालामबाय जाहाथे रिप्लाइखौ नोंथांमोना मोनबाय आरो लोगोसे प्रेक्टिस खालामदो बारा गोबाव टाइम गैला होनजायो खालि फिजिकल टेस्टनि थाखाय मास मोननै एबा 60 डेजल' दं होनजायो मानोना नोंथांमोना जुदि जुलाइनि 1 उइकआव रिलिज जायोबा जास्ट नोंथांमोना मेआथ' नै थांखाबाय जुन नोंथांमोना बे मे जुनाव मोजां प्रेक्टिस खालामदो अके फिजिकल टेस्टनि थाखाय स' बेनिफ्राय काटअफआ एसे गोजौ थांगोन मानोना गोबां प्रेक्टिस खालामगासिनो दङ बेखायनो पजिटिभ आपडेटआ बेनो जे नोंथांमोना लं जाम्पखौ एक्सेलेन्ट लाथारनांगोन बेनिफ्राय फिजिकल नोंथांमोननि रानिंआव जि हायो जेसेबां हायो नाम्बारखौ नोंथांमोना टारगेट खालामबानो जाबाय बे 60 डेजनि गेजेराव